गोविंद बसुमतारी आरो चक्र बिथाङा एक्स एन्ड बिनि केस गेलेनायाव बे थाखा फैसाखौ जुदि हेफाजाब होयोबा कनसिडार होनाया मोजां। सानसे समाव अफ्रि दैमारिया गोविंद बसुमतारीखौ सन्देह जादोंमोन सासे जातिनि खामानि मावग्रा लिडार नङा आरो असे एक्स एन्ड बिनि लिडार नङा गावजों थाफाग्रा गावनि सिकिउरिटि गावनि जि जोम सुनानै होग्रा बिथांमोनखौनो दिनैनि समाव सिनायनो हाला। गोविंद बसुमतारीर विभागत ए भयंकर केलेंकारी भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जुदि असे 34 इयार्स एक्स एन्ड बियाव खामानि मावबोदोंमोन सासे एक्स एन्ड बिनि लिडार बिबानखौ लानानै मावबोदोंमोन अब्ला दिनै जातिनि खामानि मावनो होननानै राजनितिकआव हाबबाय बोरै बोसोरथामावनो केलेंकारि जाखो बोरै गोविंद बसुमतारीया जुदि थार जातिनि खामानि मावग्रा असे लिडारबा बोरै बोसोरथामावनो केलेंकारि जाखो। ইয়াৰৰ দুখীয়া ৰাইজক ৩-৫ যোগানৰ নামত প্ৰায় ৩২ কোটি টকা উলিয়াই দিছে চক্ৰ সিং মুছাহাৰী নামৰ এজন ঠিকাদাৰে। বিটিসি বিটিআরनि सिङाव जायफोर दुखिया रायजो राजाफोरनो थिं राननो थाखाय बे टिकाखौ चक्र सिं बिथाङा टिकाखौ मोननाय जादोंमोन। नाथाय सानसे समाव ओरैबायदि रायदोंमोन बिपिएफ सरकाराबो बेनो आरो जायफोर बिपिएफ पार्टीनि लिडारफ्राबो बेनो आरो टिकादारफ्राबो बेनो। नाथाय जों खोनाबोनो मोननायाव चक्र सिंआ सासे बिपिएफ पार्टीनि मैखोम टिकादार बर' रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जों खोनाबोदोंमोन जेब्ला बिपिएफ सरकार थानाय समाव चक्र सिं बिथाङा माखासे रायजो राजाफोरनि खामानि मावनो होननानै थाखा जाख्ल'नाय रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जों खोनाबोदोंमोन आरो बिपिएफ सरकारखौ बा बिपिएफ पार्टीखौ बदनाम खालायनानै बिथाङा आन्ज्रायनानै थादों होननानै जों खोनानो मोनदोंमोन। बेसेबां सैथो जों स्पष्ट बुंनो रोंनाय नङा रायजो राजाफ्रा खना खनलाजों जुमाय लोंनायफ्राव जों खोनानो मोनो। সংঘটিত কৰি এক প্ৰকাৰে ধন কুবেৰত পৰিণত হোৱা চক্ৰ সিঙে বিভিন্ন সময়ত সফল ব্যৱসায়ৰ বঁটা গ্ৰহণ কৰাৰ তথ্য আহি পৰিছে। সানसे समाव बर' रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनानो मोनदोंमोन बिपिएफ सरकारनि समाव चक्र सिं बिथाङा सासे मैखोम थिकादार बस्ता कि बस्ता थाखा फैसा खामायनो हाबाय। बर' हारिनि गेजेराव देरसिन थिकादार होनना बुङोबा चक्र बिथां चक्र बिथाङा बिपिएफ सरकारनि समाव कौटि कौटि थाखा दन बिरा होननानैसो बा थाखा फैसानि हारसिंनो बिरबोयो चक्रनि न'आव होननानै रायजो राजाफ्रा जुमाय लोंनायफ्राव सावरायलायनाय जायोमोन। গৰাকী দুৰ্নীতিগ্ৰস্ত ঠিকাদাৰৰ বিৰুদ্ধে প্ৰমোদ বড়ো নেতৃত্বাধীন চৰকাৰখনে কি ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰে সেয়া আগন্তুক দিনত হৈ प्रमोद बरुवा सानसे समाव बुंदोंमोन गोविंद बसुमतारीया सानसे समाव बुंदोंमोन फेरेंगाया बुंदोंमोन बिपिएफ पार्टीनि लिडारफ्राबो बेनो आरो थिकादारफ्राबो बेनो जेरैबायदि चक्रखौ जों खोनाबोदोंमोन सानसे समाव बर' रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय सासे बिपिएफ पार्टीनि थिकादार बर' रायजो राजाफोरनि खामानि मावनो गोनां खामानिफोरखौ चक्रआ बिपिएफ पार्टीनि दैदेनगिरिफोरजों गोरोबनानै थाखा फैसा लुथिदों। नाथाय दिनैनि समाव प्रमोद बरुवा गोविंद बसुमतारी फेरेंगा बिथांमोना गावसिनि सरकाराव बोरै चान्स होखो बिथांमोना सानसे समाव जिग' माखासे बर' ससियेल मिडियाफ्राव बुंदोंमोन बिपिएफ सरकारनि समाव बिपिएफ लिडारफ्रा थाखा जाख्ल'ग्रा लिडार आरो जायफोर खामानि मावग्रा थिकादार बिथांमोनाबो बिथांमोनजों आदा आदा खालायो। दिनैनि समाव प्रमोद बरुवाखौ दाय हमगोन ना गोविंद बसुमतारीखौ दाय हमगोन ना फेरेंगाखौ दाय हमगोन। नाथाय गोविंद बसुमतारीनि डिपार्टमेन्टआव बोरै बेबायदि थाखा जाख्ल'नो थाखाय सासे बिपिएफ पार्टीनि समाव थिकादार होननानै सिनायजानाय थिकादारा बोरै बिपिएफ पार्टीनि एकदम सिनायजाथारनाय सासे थिकादार होननानै रायजो राजाफोरनि खाथियाव जिग' बुखिनाय रायनाय खोथाफ्रा बहा थांखो बोरै प्रमोद बरुवा गोविंद फेरेंगानि दिनाव बोरै चान्स मोनखो जानो हागौ बेहाय प्रमोद बरुवाबो आखाइ थानो हागौ सोरबा गोविंद बसुमतारीयाबो आखाइ थानो हागौ सोरबा फेरेंगायाबो आखाइ थानो हागौ नङाब्ला एसे गोबाव हारिनि खामानि मावबोनाय सासे लिडारनि डिपार्टमेन्टआव
सासे एक्स एनडिपिनि लिडारनि आखायाव बोरै थाखा लुथिनानै थगायनानै जानो हानाय बोरै पावार मोनखो? थानो हागौ गबिन्द बसुमतारियाबो आखाय। बिनि सायाव प्रमद बर'आ मा तदन्त खालायो, चक्र बिथांनि सायाव आरो गबिन्द बसुमतारिनि सायाव मा तदन्त खालायो, रायजो राजाफ्रा स्पष्ट बिजिरनानै नेनानै थाबाय था। साननैसोनि सिगां बे आसामिस निउसाव जों खोनानो मोन्दों, दिनैसिमबो जों स्पष्ट रायजो राजाफोरनि खाथियाव प्रमद बर'नि खुगानिफ्राय जों गुवार फोरमायना होनायखौ जों नुवाखै। सोरबा गबिन्द बसुमतारिनिफ्राय जों गुवार फोरमायनायखौ नुवाखै। सोरबा चक्र बिथाङाबो रायजो राजाफोरनि खाथियाव गुवार फोरमायाखै, गुवारै फोरमायना होआखै। बिनि सायाव प्रमद बर'आ मा बिजिरो? बिनि समाव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा मा बिजिरो? सानसे समाव ओरैबायदि रायदोंमोन, ओरैबायदि बखिदोंमोन बिपिएफ पार्टिनि समाव जायफोर थिखादारफोरखौबो रायदोंमोन। नाथाय जों रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय सानसे समाव चक्र होननानै बुङोबा सासे बिपिएफ पार्टिनि मैखोम थिखादार। आरो दिनैनि समाव बोरै प्रमद बर'नि सरकाराव बा गबिन्द बसुमतारिनि सरकाराव सोरबा फेरेंगा बिथांनि सरकाराव बोरै चान्स मोनखो? एसेबां बर' हारिनि गेजेराव थिखादारफोर दं, बिथांमोनखौ मानो चान्स होदिया? जायफोर आबसुनि सोमाव सारनायाव खामानि मावबोनानै जाय बिथांमोना थिखादार लाइननि लाइसेन्स दिहुननानै लादों, सोरबा एक्स बेल्टिनि सोमावसारनायाव बाहागो लाबोग्रा बिथांमोनाबो साफा सानै बिथांमोनाव थिखादार लाइसेन्स दं। रायजो राजाफोरनि गेजेरावबो थिखा मावनो हानाय लाइसेन्स दं। नाथाय सानसे समाव ओरैबायदि रायदोंमोन, ओरैबायदि बखिदोंमोन, बिथांमोनखौ जाय मानसिफोरखौ रायग्रा आरो जाय मानसिफोरखौ बखिग्रा बिथांमोनखौ बोरै चान्स होखो? बोरै चान्स होखो? बेखौनो दिनै रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय। जायहा थाखा फैसा दं बेहा हाजार रायजाबाबो, हाजार गाज्रि मानसिबाबो सरकारजों बोसन जायो, सरकारजों बजब जायो। जों बेखौसो बुंनांगोन, नङा नङा रायजो राजाफोर? नाथाय जों चक्र बिथांखौ जोङो नमस्कार होनांगोन, सिलुट होनांगोन। जों मानो थाखाय? सरकारनि थाखा फैसाखौ जुदि देख्ल'नो हादोंबा, सरकारनिफ्राय लुथिनो हादोंबा, प्रमद बर'नि सरकारनिफ्राय जुदि लुथिनो हामारदोंबा, गबिन्द बसुमतारिनि डिपार्टमेन्टनिफ्राय जुदि लुथिनो हादोंबा आं नमस्कार होयो। नाथाय चक्र बिथाङा एफा एनै बर' रायजो राजाफोरनो हेफाजाब होयोबा मोजां जागोन। आरो बे लुथिनाय थाखा फैसाजों एक्स एनडिपिफोरनि केस गेलेनायाव हेफाजाब होयोबा चक्र बिथांखौ आं सिलुट खालायगोन। मानो होनोबा सरकारनि थाखाखौ लुथिनो हानाया मामुलि नङा। आरो लोगोसे चक्र बिथांजों आरो गबिन्द सारजों सावरायलायनानै बा लोगो नांनानै जुदि सरकारनि थाखाखौ जुदि लुथिनानै लानो हादोंबा रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ कनसिडार होनांगोन। गबिन्द बसुमतारि आरो चक्र बिथाङा एक्स एनडिपिनि केस गेलेनायाव बे थाखा फैसाखौ जुदि हेफाजाब होयोबा कनसिडार होनाया मोजां। बिथांमोनखौ जुदि लुथिनाया जुदि नंमारगौबा, खामानि मावा हसिया जुदि थाखा फैसाखौ लुथिनो हादोंबा गबिन्द बसुमतारि आरो चक्र बिथांखौ रायजो राजाफ्रा कनसिडार होनाया मोजां। जाथिनि खामानि मावनो थांनायाव थाखा फैसा नांगौ जायो। एक्स एनडिपिफोरनि केस गेलेनायाव थाखा फैसा नांगौ जायो। जायफोर वारेन्ट केसखौ फोजोबनो थाखाय थाखा फैसा नांगौ। बर' न'खरफ्रा दिनै सरकारजों नायफिनजायाखै। बेबायदि समाव चक्र बिथांजों आरो गबिन्द बसुमतारिजों बे थाखा लुथिनायखौ जुदि एक्स एनडिपिफोरनि न'खराव बा एक्स एनडिपिफोरनि केस गेलेनायाव जुदि हेफाजाब होयोबा जों नमस्कार होनांगोन बा बिथांमोनखौ बर' रायजो राजाफ्रा कनसिडार होनांगोन। नङाबा बोरै थाखा फैसा फैगोन? दिनैनि समाव आरो बिथांमोना जुदि हेफाजाब होआबा, केस गेलेनायावबो जुदि हेफाजाब होआबा, बर' दुखियाफोरनोबो जुदि हेफाजाब होआबा बिथांमोनखौ थाबैनो नोजोर लानाया मोजां। लोगोसे आं जोबथारनायाव नैबे फंसे बाथ्राखौ आं खावलायो। एक्स एनडिपिफोरनि केस गेलेनायाव जुदि हेफाजाब होआबा, दुखिया रायजो राजाफोरनो जुदि हेफाजाब होआबा बिथांमोनखौ नोजोर लानाया मोजां। जोङो दिनै बुंनो हायो गबिन्द बसुमतारिनि दरमाया बेसेबां, प्रमद बर'नि दरमाया बेसेबां, फेरेंगानि दरमाया बेसेबां। जुदि
मोजाङै तदन्त लायोबा बिथांमोना बोसोरथामाव गावसिनि दरमाजों बिल्डिं लुनो हागोन नामा? गावसिनि थाखा फैसाजों गारि गुरा गंबेसे बायनो हागोन? गावसिनि न'खरनि फेमिलिफोरनो बेसेबां सना रुफा बायना होनो हागोन? सोरनिबा जाथि खुरमानि बार्थडे बा हाबा हुखायाव बेसेबां थाखा फैसा मदद हरनो हायो? नाथाय जों दिनैनि समाव जों खोनानो मोनो बिथांमोननि न'खरनि फेमिलिफोरनि गोदोनायाव लाख लाख थाखानि सना, गारि गुरा बेखौ नायोबा 50 लाख, 60 लाख, 40 लाख, 10 लाखनि खमाव गैया। आरो गारियाबो गंसेल' नङा, बिथांमोनाव गंबा गाहाम गारियानो। जों दिनै बुङोब्ला हयथ' दुखु मोननो हागौ। दिनैनि समाव बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बर' लिडारफ्रा माहाजोन जानायखौ जोङो बाख्नायो, माहाजोन जानांगौ। नाथाय सैथोजों गावजों लोगोसे गावनि आगदा आगसिखौबो लांफा, बर' दुखिया रायजो राजाफोरखौबो हेफाजाब होलां, अब्ला बिथांमोननि देरनायाव जोंहा जेबो बाजा नांगौ गैया। बिनि थाखायनो दिनैनि समाव मोजाङै जुदि बिजिरोबा बिथांमोननि दरमाजों बिल्डिं लुनो हागोन नामा? बिथांमोननि दरमाजों एसेबां दामि दामि गारि, बेबो गंसेल' नङा, गाहाम गारिखौ बोरै गावसिनि दरमाजों लानो हाखो? बोरै कौटि कौटि थाखानि बिल्डिं लुनो हाखो? बोरै गावसिनि फेमिलिफोरनि गोदोनायाव लाख लाख थाखानि सना होनो हाखो? बेखौ मोजाङै बिजिरोबा स्पष्ट बुजिगोन रायजो राजाफ्रा। बेखिनि आं भिडिअखौ लाना फैदोंमोन। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला आं आखाइ खबजोबनानै बयनावबो गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खाथियाव आं निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो। आंनि चेनेलनि नायगिरि बयनिसिमबो आं निमाहा मोनगोन होननानै आसा खालामनानै बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। गोजोन्थों।